थारैनो मा जामारखो बर' हारिनि गेजेराव गावनि गथ' गथाय नखर संसारखौ नागारनानै हौवा हिन्जावनि गुबुन जायगायाव खारनाय जाथायफोरा बांसिननिफ्राय बांसिन जालांगासिनो। दिनैबो बे रोखोमैनो गुबुन मोनसे जाथाया नुजाथिदों। बाक्सा जिल्लानि बरबरी 2 नं फाखामारा गामिनि बिहामजो पुर्णिमा मोसाहारिया दासान्दि गुबुन हौवाजों खारनानै दं होनना हौवानि नखरा फोरमायदों। हौवानि नखरनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला पुर्णिमा मोसाहारिया सानै गथ'नि बिमा जानायनि उनावबो गुबुन सानै गथ' थाखानाय तिराज बर' मुंनि सासे हौवाजों मिथिस'मोनै जायगायाव खारनानै दं। भुगिनांनाय नखरा थाबैनो पुर्णिमा मोसाहारिखौ गावनि न'आव फैफिननांगौ होननानै खावलायदों आरो सोरबाफोर सुबुङा नुसनोब्ला 9954725586 मबाइल नम्बराव खौरां हरनो खावलायदों। आं बे जेंनाखौ लानानै आं बुंगोन। गिबियावनो आं खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आंनि नखराव दा आंनि बेवाया खारनानै दं सासे सेंग्राजों। माने बे सेंग्राखौ आं गुरैयै खावलायहरनो सानो जे जाहाथे जाय हिन्जावखौ लाना खारदों बिथांखौ जाहाथे न'सिम दैथायहरफिनो आरो बिहा अलरेडि गथ' सानै दङ आरो नोंथाङाबो जाय लाना खारदों बिथाङाबो गथ' सानै दंखायो। बेनिखायनो गंनै नखरा जाहाथे गोजोनाव फैयो आरो गथ' सानैया अलरेडि गाबलायलायबाय हादों, गाबनानै दुखु दाहा सहायनांदों आरो नखराबो खस्थ' मोनदों। बिनि थाखायनो बेखिनिखौ आं बुंनो हरनाय जायो आरो गासै रायजो राजायानो बिथांमोनखौ जेराव नुयो बेहायनो हमना दोननांगौ आरो हमना दोननो हायाब्ला जिहेतु जामबुं नाम्बार होनाय दं बे जामबुं नाम्बारनि हेफाजाबै खौरां हरनांगौ। आं बेखौनो बुङो। बिथांमोननि मुङा जाय लाना खारदों बिथांनि मुङा तिराज बर', बिथाङा दारागावनि आरो हिन्जावनि मुङा पुर्णिमा मुसाहारि, बिथाङा बरबरी नं 2 फाखामारा गामिनि। बिथांमोना बिसि फिसा दंना थायो? अलरेडि बिथाङाबो हिन्जाव दंखायो जाय लाना खारदों आरो गथ' सानैबो दङ खुदिया आरो हिन्जावाबो जाय हिन्जाव खारफादों बिथाङाबो अलरेडि गथ' सानै दं, हौवासा सासे हिन्जावसा सासे। बेनिखायनो बिथांमोना जेराव दङ थाबैनो न'आव थांफिननांगौ, गावबागाव न'आव जाहाथे मोजां संसार जाहैयो। बेखिनिखौनो बुङो। दा बिथांनि फिसायाथ' अलरेडि थांफिननांगौ, गाबदों माबादों टेनसनाव दङ। दा बिनिखायनो जाहाथे बेफोरबायदि खालायलाया आं बेखौ बुंहरनो सानो आरो। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।